दिनै बिसमुरि पुलिस पस्ट आरो बे पुलिस पस्टनि मानगोनां आइसि मिजानुर रहमान दाङरिया बिथांनि दैदेननायाव आरो बिसमुरि दखरा एबसुनि मददआव आजादि का अमृत महा उत्सव बेजों सोमोन्दो लाखिनानै हार गहर तिरंगा बिनि मोनसे फोसावदिंनाय आरो रेलि दिनै जों बेयाव लादों आरो बे रेलिनिफ्राय जों खावलायनो लुबैदों हादरनि मानगोनां प्रधान मन्त्रि बिथांनि खावलायनाय बायदियै गाबोननिफ्राय जाहाथे साफ्रोमबो बा गंफ्रोमबो भारतबर्षनि न'खरफोराव जातीय पताका बा माहारियारि फिरफिलाया बयनिबो न'खराव उरायनानै थायो आरो फैबाय थानाय 75 जे भारत हादरनि उदांस्रि सान बे साना मोनसे जोंनि थाखाय जारिमिन जानानै थादों। बिनि थाखाय आं साफ्रोमबो जोंनि भारतारि नोगोरारि बिथांमोनखौ आं खावलायहरो आरो गोसो खुसियै जों फैबाय थानाय 15 आगस्ट बा जोंनि भारत हादरनि उदांस्रि सानखौ जोङो रंजा खुसि फालिनो हायो बिनि थाखाय बयखौ खावलायहरनाय जाबाय। हाबाफारिया मा मा जाबावगोन आरो बेनि उनाव बेखिनि जेबो हाबाफारि गैया दिनै बेलासि समाव जों बेखौल' लादों खावलायखानाय बायदि प्रधान मन्त्रिनि बिथोन बायदि जे सारा भारतआवनो आजादि का अमृत महा उत्सवजों सोमोन्दो लाखिनानै हार गहर तिरंगानि मोनसे केम्पेइना सोलिबाय थादों। बे उद्देश्यखौ लानानै दिनै मानगोनां आइसि दाङरिया बिथांनि लिडआव आरो जोंनि दखरा एबसुनि सहयोगाव दिनै बे हाबाफारिखौ लादों। बेखिनि नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360